आमार सम्पर्क बरो समाजर লগত गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। नानि थावजों ना एवनाय होननाय बाथ्राखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ। दिनै जोंनि BTC आव गोदानै मोनसे पलिटिकेल पार्टी जोनोम जानायखौ लानानै आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा एसेब्लाबो बाथ्रा बुंनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दिनै आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनि उनावहाय गसंनानै BTC नि CEM प्रमद बर' बिथाङा बि मिनिबाथाय बिबो मिनिफानायखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो माबेबा समाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनि SPG स्पेशल प्रोटेक्शन गार्डआ जोंनि BTC नि CEM खौ मालाबा नाख्लेंलायनानै साइड खालामनायखौ जोङो नुनो मोनो। आरो बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ जों नुयोब्लाथाय जों थारमाने लाजिखांनाय मोनो। मानि थाखाय जोंनि BTC नि सासे CEM आ स्टेटनि चिफ मिनिस्टारनि स्पेशल प्रोटेक्शन गार्डजों आखाइजों ओरै नाख्लें जालायनाय नुथायखौ नुयोब्ला गमामायैनो डेफिनेटलि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दुखु मोनगोन। मानोना बिथाङा जाबाय जों बर'फोरनि सासे चिफ, स्पेशली जोंनि BTC नि सासे चिफ, सासे BTC नि चिफ जालायनानै ना बै स्टेटनि CM नि SPC गार्डजों नाख्लें जालायनाय नुथाया बेसेबां लासिंसिंनि बाथ्रा जानो हागौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। নতুন ৰাজনৈতিক দল কোনবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম, কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য, সম্প্ৰীতি আৰু একতা। আৰু সেই কাৰণে বড়োৰ মাজত দুই তিনিটা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে। বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিকেল পাৰ্টি থাকক। আৰু সেই কাৰণে যেতিয়া মাজত BPF আৰু UPPLৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল, আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছো। গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক, একেলগে থাকক। আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল, কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল। দুই তিনিটা গ্ৰুপ হ'লে আমাৰো কথা পাতিব দিগদাৰ। কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল, তাত কোনো অসুবিধা নাই। গতিকে ইয়াত বিজেপিৰ প্ৰতিক্ৰিয়া দিবলগীয়া একো নাই, মোৰতো সকলোৰে লগত ভাল। গতিকে সমস্যা আমাৰ বিজেপিৰ ক্ষেত্ৰত একো নাই। কিন্তু বড়ো জাতিৰ মাজত ৩-৪টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো জাতিটোৰ বাবে শুভ সংকট নহয়। কোন MCL কোন নাম কি মই নাজানো, কোন অপহিত হৈছে মইতো শুনাও নাই কথাটো, আজিহে শুনিছো। মই চাই ল'ম বাৰু, মই নাজানো কি অপহিত হৈছে, মই শুনাও নাই। কিবা আছে যদি মই প্ৰমোদৰ লগত পাতি ল'ম, মোক কোনেও কোৱা নাই এতিয়ালৈকে। একেদিন অৱশ্যে ময়ো অলপ বেলেগ কামত ব্যস্ত হৈ আছো। হ'ব, সকলো ভালে থাকক। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव मोनथाम पलिटिकेल हानजाया जोनोम जालांबाय। मोनथामल' नङा, हाजार हानजा जोनोम जालांनोबो हागौ। मानि थाखाय मिथिगौना? जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा, बर' पलिटिकेल लिडारफ्रा साधारन मोनसे इस्युखौ पलिटिकेल इस्यु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव जेसेबां दिन डिवाइड जानानै थागोन, जेसेबां दिन एना एनि जानानै थागोन, बै सुजुग आरो सुबिदाखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा, लिडारफ्रा सुजुग आरो सुबिदा लानानै जोंनि गेजेराव हाबनानै जोंखौ, जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ आरो बांसिन डिवाइड खालामनानै दोनगोन। जेरै दा दिनैनि बे स्टेजआव जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा थानो गोनां बायथ' जानानै फैदों सानैसो लांसुनिया बर' हारिनि बेसेनखौ फाननानै जाग्रा लिडारफोरनि थाखायनो। दा बे समाव प्रमद बर' बिथांखौ लानानै मोनसे सोंथिया बेरखांदों। दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव मा थांखि लानानै, मा एजेन्डा लानानै एन्ट्रि मारि फैखो? दिनै स्पेशली प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय शान्तिनि, गोजोननि, परिबर्तननि स्ल'गान होबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। दिनै प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट सालायनाया 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। दा बे समाव बे बाथ्राखौ जोङो बुंनो गोनां बायथ' जानानै फैदों। थांनाय 2020-27 जानुवारियाव मानगोनां NDB ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै मोनसे पिस एकर्ड जालाङो। बे पिस एकर्डआनो जाहैबाय मा? BTR पिस एकर्ड एग्रीमेन्ट। दा बे BTR पिस एकर्ड एग्रीमेन्टनि गेजेरजों दिनै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनानै सोमावसारबाय थानाय हाजार बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लाफानानै गणतान्त्रिक लामाजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोमावसारबोनाय प्रमद बर' बिथाङा BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव हाखु दाखु पलिटिकेलि एन्ट्रि मारि फैनायनि गुबै जाहोना मा? दिनै थासारियाथ' बिखौ थिनाखै। दा स्पेशली प्रमद बर' नोंथाङा मा थांखि लानानै, मा एजेन्डा लानानै बे जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनायखौ दोनथ'लायनानै ना बे BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखो? बेनि गुबै जाहोना मा? हायोब्ला जों रायजो राजानो
फोरमायना होदो हा जों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै मेंदोंमोन नामा मालाबाबोथ' मेङाखै आरो जोंहा मोनसे समायखिरा लानाय दंखायो जेब्ला समसिमहालागै आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि जोङो थैथां सोमावसारलांबाय थागोन नाथाय दिनैयो जोंनि बे सिमां जोंनि बे थांखि सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि बिखायाव होलांनाय सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि माखासे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि बे सिमां थांखि सानस्रि सोदोमस्रिखौ दिनैयो मानहानि खालामदों गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेब्ला समाव प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबाय दंमोन बिथांनि बै लिडिं खालामनाय समाव प्रमद बर' बिथाङा आसाम स्टेटनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय लानानै जेसेबांखिनि माने पलिटिकेल लिडारफोर दङ बै गासैखौबो बिथाङा माने सोंखारिबोदोंमोन गोख्रों रावजों सोंखारिफैदोंमोन नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै फैयै फैयै बिसोरनि खिथु उनाव थानानै मिनिबाथाय मिनिफायो आखाइ खबबाथाय आखाइ खबफायो बेसे लासिंसिंनि बाथ्रा दा मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जाय हारिनिफ्राय जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनायनि थांखियै बेसेबांबा गोबाव समनिफ्राय सोमावसारबोदों दावहा नांबोदों बे सोमावसारनायनि बिखायाव गसंनानै जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दैदेननो सुबिदा मोननाय प्रमद बर' बिथाङा दिनैयो बै हारिनि लिडारफोरनि आफादनि सिङाव थानानै दिनैयो बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' समाजखौ बर' हारिखौ दैदेनलांनो सिमां सुजुदों आरो बिथांनि माखासे पलिटिकेल केरियाराव जों माखासे बाथ्राखौ बुंनाय नुनो मोनो जे जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लाबोनाय मोनबोनाय BTC पलिटिकेल सिस्टेमाव मा BTC ओनसोलनि सिङाव थानाय जेसेबांखिनि माने गुबुन हारिफोर दङ नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बैसोर माने गासैबो माने समान मर्यादा समान मोनथाय माने मोनजोबनांगौनि बाथ्राखौ दिनैयो बिथांमोन बायदि लिडारखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनो अब्ला दिनैयो मोनसे बाथ्राखौ सानना नायदो दा बेफोरबायदि माखासे लिडारफ्रा जायफोर लिडारफोरानोखि पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनानै गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जोंनि बर' हारिजों लानानै फैनाय मोनबोनाय पलिटिकेल सिस्टेमाव गुबुन हारिखौबो समान थाखोनि मोनथाय मोननांगौ होननायनि बाथ्राखौदि जोंनि सिगाङाव बुंनानै फोरमायनानै थांबाय दा बेफोरबायदि लिडारा दिनैयो जोंनि बर' हारिनि बेसेनखौ जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टेलखौ बर' हारिनि गोथार महर मुस्रियाव दिनैयो दागो फोनांगोन ना फोनाखै गावसोरनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय मोननांगौनि थाखायनो दिनैयो गोबां रोखोमनि गाज्रि माने पलिटिकेलि दिनै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो डायलग मारिगासिनो दङ बेसे लासिंसिंनि बाथ्रा सम्पति आरजि बर' हारिनि बेसेनखौ फाननानै नोंसोरो क्रर थाखा सम्पति आरजि बेनिफ्राय नोंस्रा जेबो सिमां गैला बेनो गासिबो टटेलि बेनो आरो दिनैयो जोंनि बर' हारिनि सानैसो लुबैसुला नन सेन्स पलिटिकेल लिडार आरो लिडारफोरनि थाखायनो दिनैयो जोंनि बर' हारिनि बे पलिटिकेल सिस्टेमाव बै एन्टि ट्राइबेल एन्टि बड' हारिनि डार्टि पलिटिकेल इस्युआ दिनै एसेब्लाबो गोहोम खोख्लैनो हादों जेराव बिसोरो दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव सोमजिनाय पलिटिकेलि सोमजिनाय माखासे गाज्रि थासारिनि बिखायाव गसंनानै माने जोंखौसो माने बुजायनायनि जोंखौसो माने फोसाबनायनि गोदै रावफोरखौ दिनै फैनानै बिसोरो बुंफैनो लामा मोनदों लामाखौ सोर होदों जोंनि बै सानैसो बर' हारिनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' लिडारफ्रा बर' दैदेनगिरिफ्रा लामा होगोना होआखै नाय एसे साननानै नाय बाथ्राखौ दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव जायखिजाया प्रब्लेमानो जा जियानो जा दिनैयो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरनि दैदेनगिरिफोरनि एडभाइसखौ जोंनो नाङा दिनै जोंनि बर' हारिया मोनसेल' थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बायदिसिना बिथिंनि लामाखौ आखायाव रुजुनानै बिखायाव रुजुनानै सात जालानि गेजेरजों दावहा नांबोदोंमोन नाथाय दिनैयो बै जोंनि बर' हारिखौ लानानै दावहा नांबोनाय सुबुंफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय साफा पलिटिकेल लिडार जाखांनायनि उनावहाय गावबा गावनि माखासे पार्सनेल व्यक्तिगत बाथ्राफोरखौ लानानै दिनैयो डिभाइड जाजोबनानै दङ आरो बैसोरनि पलिटिकेलि डिभाइड जानाया दिनैयो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव दिनैयो गोहोम खोख्लैदों जेराव दिनैयो जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ जोंनि बर' फिसाफोरानो स्पेसियेलि गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै साफा लिडार खालामहरो दिनै बैसोरो जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ मोननानैसो साफा लिडार जानो हादों नाथाय लिडार जाखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरखौनो जेरैबायदि अनसायनांगौ जेरैबायदि रेसपन्स खालामनांगौ जेरैबायदि सनमान खालामनांगौ जेरैबायदि रायदावनांगौ बेफोरबायदि बिसोर बेबहार खालामा जेराव दिनै जों बैफोरबायदि लिडारफोरखौ बान्दरफोरबायदि बैनिफ्राय बैसिम बारथिंलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों दिनैयो रायजो राजाफ्रा बिसोरखौ सापर्ट होनानै देरहासार होहरामोनब्ला बिसोरो
गावसोरनि पलिटिकेल केरियाराव बान्दरफोर बायदि बेनिफ्राय बेसिम बारथिंबाय थानो गोहो मोनगौमोन ना लामा मोनगौमन ना दिनैयो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमावसो UPPL BPF BPF UPPL BJP गेजेराव BJP जयनिं जानाय जयनिं सेरेमनिखौ लानानै मा पलिटिकेलि माने मा ससियेल मिडियानि गेजेरजों हाइलाइट खालामबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों दिनैयो जोंनि भारत हादरनि सिङाव बबे मोनसे हादराव नुनो मोनदोंलै पलिटिकल पार्टीनि जयनिं जानाय सेरेमनिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हाइलाइट खालामनाय स्पेशली जोंनि जेसेबांनि ट्राइबेल अटोनमास काउन्सिलफोर दङ बे अटोनमास काउन्सिलफोराव जोंहा मा बेफोरबायदि जयनिं जानाय सेरेमनिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हाइलाइट खालामनायखौ जों बांसिन नुनो मोनगासिनो दङ दिनैयो BPFनि सोरबा लिडारा UPPL थांना जयन जाहैदोंबा बे लिडारा सिंजों रां मोनदों धोन मोनदों बिहा मा मोनसे बेसेन मोनदों जायनि थाखाय बियो दिनैयो गावनि थाखानाय जायगायाव गारनानै गुबुन मोनसे गोदान जायगायाव थांदों आरो UPPL सोरबा लिडारा दिनै BPFनाव फैदोंबा बा बबेबा मोनसे गोदान पलिटिकेल पार्टियाव जयन जाहैदोंबा बेनि आन्दाव दिनैयो रां मोनदों बेसेन गैयालासे रां मोनालासे बिसोर मालाबाबो गावनि सीटखौ एंगारनानै गुबुन गोदान सीटआव थाङा दा बैफोर बेसेना बोरै मोनदों जों रायजो राजानि बेसेनखौसो फाननानै बिसोरो मोनदोंना दिनैयो जों रायजो राजाफ्रा बिसोरखौ लिडार खालामहरामोनबा बिसोर गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि गावनि पलिटिकेल केरियाराव बेनिफ्राय बेसिम बाख्लायनानै बेसेन मोननो हानाय जयगताखौ मोनगौमोन ना रायजो राजा नोंथांमोन दा जायफोर लिडारफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव गावनि गोसो बायदि बिमा बिफानि सम्पति बायदि बेनिफ्राय बेसिम बास्लाय बान्दरफोर बायदि जों रायजो राजानि सिगां माने थावथि फावथिना दिन्थिबाय दंना बैफोरबायदि लिडारखौ जोङो नोजोर होनानै नाय आरो बैफोरबायदि लिडारा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै आमुगाव जयेन जा आमुगाव जयेन फै नोंनो ओरै होगोन थोरै होगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै फुस्लायफैदोंब्ला एसे एनै लालसनि थाखाय नोंनि बेसेन गोसा बे भटखौ नोङो इउसलेस दा खालामखा सिदा बाथ्रा बुंबाय दिनैयो जों रायजो राजाफ्रा बिसोरखौ लिडार खालामहरदों मानि थाखाय जे जोंनि हारिनि जों रायजो राजाफोरनि प्रब्लेम इस्युफोराव जोंखौ जेन हेफाजाब होफैयो जोंनि माखासे नांगौखिनिखौ बिसोरो जेन जोंनो एसेब्लाबो हेफाजाब होफैयो बेफोरबायदि माखासे थासारिफोरखौ लानानै साननानै जोङो बिसोरखौ साफा लिडार खालामहरो नाथाय बिसोर मा खालामो देरहाखांनायनि उनावहाय जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ सिगाङाव बसायना दोननानै मा खालामो बिसोर मा फालांगि खालामहैयो आंनाव नै बिखिनि दङ बिखिनि भटनि बेसेन दङ नों बेसे होगोन बेफोरबायदि माने ब्लेक मार्केट बायदि बिसोर मा पलिटिकेल मोनसे बिजनेस खालामहैयो जायनि थाखाय जोङो पलिटिकेल प्लेटफर्माव जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमाव गोसो बायदि मा बान्दर बायदि बारथिं बेनिफ्राय बेसिम जयेन जाहैनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो बे आसाम स्टेटनि आन्दाराव स्पेशली जेसेबांखिनि अट'नमास काउन्सिलफोर दङ बेवहाय जों स्पेशली बे जयनिं जानाय सेरेमनिखौ जोङो बांसिनै नुगासिनो दङ दिनै बबेबा जायगायाव नुदों सोरो जेरावबो नुवा जोंनावल' नुगोन आरो बे खामानिखौ जोंनि अट'नमास काउन्सिलनि जेसेबांखिनि लिडारफोर दङ पलिटिकेल लिडारफोर दङ बिसोर मावाखै स्टेट गभर्नमेन्टआसो बिसोरखौ माने अर्डार हरदों मावनो बिथोन होदों नोंसोर बेफोरबायदि माव दिनै स्टेटनि लिडारफोरासो बिसोरखौ आथिङाव गादबना लानानै बेफोरबायदि खामानिफोरखौ दिनै मावनो अर्डार होगासिनो दङ जोंनि दिनै BTCखौ आसाम स्टेटआ एसेबां गोरलैयै गादबनो हायाखैमोन नाथाय थांनाय BTR पिस एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो गोसो बायदि गुबुन हारिफ्रासो नन ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि सुथुर लिडारफोरासो गोसो बायदि बाथ्रा बुंना थाङो गोसो बायदि माबा फिथा हास'नानै थाङो आरो मोनसे दुखु गोनां बाथ्राया मा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दिपेन बर' बिथाङा मा BJPनि सोरमोनलाय बे दिलीप सयकियाना मा भट थुनानै देरहासार होनो थाखाय खावलायदोंमोन दिनै माबोरै बेफोरबायदि खावलायनो सुबिदा मोनखो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै मा गोनांथि दंमोन मा दरखार दंमोन बिहा मानि मा गोनांथि गोग्लैदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैसो जानांगौमोन जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव स्पेशली BPF आरो UPPL बे मोननै पलिटिकेल हानजानि पलिटिकेल लिडारफ्रा इउनाइटेड जानानै पलिटिकेल जों थासारिखौ गोजोन लाखिनांगौ सोरबा पलिटिकेल लिडार माबा मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों नामा जेरैबायदि खामानि मावनांगौ बेफोरखौ मावाखै नामा बेफोरनि सायाव नोजोर होनानैसो माने गोख्रों समाजारि बिजोंखौ माने फोसाबलांनायनि माखासे थांखिफोरखौ दिनै लानांगौमोन दिनै BTR पिस एकर्डनि उनावहाय टटेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां माने मावथिफोरखौ बिबानगिरिफोरखौ पलिटिक्सजों माने गोजोमनानै पलिटिक्सनि खामानिफोरखौ आन्दोयै बा बबेबा जायगायाव अपेनलि जों मावनायखौ नुनो मोनो जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै बे बाथ्राखौ दिनै हाजार रायजोफोरा दिनै सावरायदों आरो सोंथि सोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरनि पकेटाव दिनै कौटि राङा माबेनिफ्राय फैखो
बे मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों आरो जोंनि BTC बिसायख'थियाव गोबां रोखोमनि गोबां माने दुंहाव थासारिया सोमजिनो नागिरो जेब्ला बिसायख'थिया खाथि खाथि सफैयो जों गासैबो ज' जालायनानै इउनाइटेड जालायनानै जोंनि BTC बिसायख'थिखौ जेन गोजोनै गोजोन बारहोहरनो हायो बेखौसो जों माने बयबो माने हास्थायनांगौ।